Ini जाबाय आरो दासिम जों लाबोनायखौ बेयावनो जाबाय न'नि फुदुंबाबो Namun gila sana, buli jumpa. Kamu. Iban sinalai, Iban sinalai. जोंहा सारियाव माने लोंहोनांगौ नालाय फुदुंनानै आसन होनायाव आसना गोदोनिफ्रायथ' आसारमोन एखेबारे आलि दाननायलायनानै ओरै दै थौलायनानै माबालायनानै बेनिखायनो रानै होनाय जायोमोन मोनसे माबाबाय दा जों दा सोलायनानै दा नैबे बेबायदिनो मात्र सामुनिखौल' खालामनानै दा नोंथांनि रायजोफोरनि सिगाङाव देखायनानै जोङो बिबाननि माबाखौ होनाय जाबाय आरो दा जायो जाया खबर बिनानै माबानाय जाबाय आरोखि आदा मोनसे जोंहा थाङोबा जोंहा एसे बुरजा बुंदों मानो होनबा आगोलाव जों फैनानै रायज्लायलांनाया समायखौ जों फैनो हायाखै दा बेयाव जोंहा गावबुरा बाबाया बुंदों जे एसे जुरिमाना बादि जुरिमाना होलांनांसिगोन बुंदों आरोखि जुरिमानायाबो बारा नङा बारखौ नांगोन नामा जुरिमाना माने 1000 लाख टाकाबाबो जुरिमाना नांनायानो थाइनैबाबो जुरिमाना दा बे परम्पराखौ जों लाखिथाराबाबो जों ओरैबायदिबो जायो नांखाबा जेथिया आंनि फिसाजोआ थाहैबायबा माने जेमानिफ्राय मालायसोआवनो आलि होगोन होनना बुंबाबो जायो बेनो जे जोङो मानसि हिसाबै आबै आबौनि जिथु नेमखान्थिखौ होलांदों बैसोरो जोंनि थाखाय फोरबो बर'नि साइन्टिस्ट बे जुदि नेमखौ खान्थिखौ गालाङामोनबा जोंनि हाबानि माखासे थिंख्लिनो माबानो होननाय थानाय नङामोन नाथाय बेखौ नेमखौ फोरबोखौ फालिबोनायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाहा जेबो खहा जायाखै ओंखायनो जाहाथे आंनिल' नङा बे नेमखान्थिया समग्र बर' रायजो राजानि बे नेमखान्थि खन्द' खन्द' लानानै एसे सोलाय सोल' जानानै बे नेमा दादों माने बेजों दानाय नङा बै आबैमोननिफ्राय आफामोननिफ्राय दाबोनाय नेम ओंखायनो जाहाथे गाज्रि मोनलाया बै आबै आबौमोननि नेमखौ सोलाय सोल' जायालासेनो एसेल' सोदांबोनायनि गेजेरजोंनो जों दिनैहाय बर'नि जातीयनि नेमखान्थिफोरखौ जों देखायनो हादों नङाब्ला मन्दिरावनो जा बा कर्ट मेरिजानो जा जिखुनु जा बेफोरावथ' बिदि थाया जाथिनि नेमखान्थि थाया सरखारनिसो थायो बिसिनाव जोंनाथ' जाथिनि नेम थादों हिसाबै जाहाथे रायज्लायनायनि गेजेरजों समाधान जायो गासिबो नोंथांमोना एसे उन जानानै फैनायाव बेखिनि नांनायाव जाहाथे गोसोआव दुखु दां मोनथों होननानै नोंथांनिसिम आं
समाजाव दा बिथांमोना मा होनो बेखौ प्राकृतिक मोनसे लामायाव माबा जानाय हिसाबै थिगैनो फैदोंमोन जुमायखौ लानानै फैदोंमोन बिथांमोना दा बे लामायाव एसे माबा जानायखाय आन्दायनायबो बे हजोंहाय ट्राफिक जाम जादोंनो लामा गोनां बानायनायाव दा बे हिसाबै बिथांमोना टाइम मोनसेनो हायाखै थिगैनो फैदोंमोन दा बिनि थाखायनो आङो आंनि फिसानो जखन बेवहायनो रायजो जाहैगोनबा गोसोखांस' बिथांमोनहा जाहैगोनबा बेखौ आङो माबाबाय आरोखि रानबाय आरोखि माबा भुल जागोन नामा आङो बिथांमोननिफ्राय आङो माबा गार्जेननिफ्राय बे ओंखारबायब्ला रायजोनो होनांगौ प्राइभेटखौ दानो रायजोनि मुखौ होफैदो होनांगौ दानो होनांगौ माने टिचारखौ बांलानि जर्टकालीन थर्ड डिभिजन আছে समाजा बेबाद দেখে থাকবে पार लाख माने नोंथांमोनखौ बे थाखाय बानबाय गेजेराव आं एसे बुंनोसै माने गावबो बिथाङा जि बुंदों आबैया बुंदों बे जिनिसा गैयामोनब्ला जों बेबायदि एसे सुन्दर समायना समाजखौ नुनानै मा जाहैगौमोन तখন जों बै आदिम जुगनि ज' ज' थालायनाय इसेबां सफैबाय दा होमबा बे समाज जेब्लाबो दाबो बे फैगोन जेनेरेसनाबो जोंनि उनाथारफ्राबो जाहाथे मानिनो आं बेखौसो खामना खालामो दा बेबायदिजोंसो जोङो नोंथांनि गाव गाव न'खरखौ बा जोंनि सामलायबारि बे एखे मानसि हिसाबै जों निथिनि मासो जोंखौ समायना सुन्दर